Zaro? मा बेआयै? नों दाखो फुजाहैलाय ओंखाम जानो? औ। आदायानो गैया माथो? गैयानो माथो आयै? आयै, आदायानो गैया माथो? बहाय थांदों बिलाय? फन खालायलाय। औ र'। 8 बाजिलायबाय। फनानो नाङा माथो? बहाय थांदों बिलाय? एफा फुङावनो ओंखाम जालाङा मोनजालाङालाय? ना केमेरा खेबनोसो थांदों नामा बिलाय? आं हाथालाहाय बे गथ' सासेखो। Hey, itu apa? बारा गोबाव नेनाखै खोमाथ'। ओमफ्राय एथ' गोजौ मारै गाखोनो? Beयाव गा। बेखौ नुवाखै? बे गाग्राखौ नुवाखै? बे गाग्राखौ? बेयाव गाग्रा गाखो? एथ' खिथु गोजौ गारिखौ लाबोयो। आं बोरै गाखोनांगौ दालाय? दे गाखोदो। बुंबाय थानांला। आव! बेयावनो जिरायनोसै ना? थ' ओंखारदो। वाव, मासे मोजां जायगा। मासे निजोम बार बारदों। दे जिरायदो। रंजाली, आं नोंखौ इन्स्टाग्रामावसो नुबाय थायोमोन। इन्स्टाग्रामाव नुनानैनो नोंखौ बिराद फसायो आं। अ, इन्स्टायावसो नुदों होमबा नों? औ, फार्स्ट टाइम आं नोंखौ इन्स्टायावसो नुदोंब्रा। बेग्राय, नों जेब्ला आंखौ इन्स्टाग्रामाव नुदोंमोन, अब्ला आंखौ लोगो हमनो गोसो जायोमोन? औ, मोनाब्लाबो नोंखौनो सानोमोन, सानब्लाबो नोंखौनो सानोमोन जे आं बे सिख्लाखौ अबाव लोगो मोनगोन होननानै। आरो नोंनि रिल्सफोरखौनो नायबाय थायोमोन आं। बेग्राय, नंखाय बुङाखैथ'? बिदिब्ला नों आंखौ जोबोद मोजां मोनो ना? औ, बिराद मोजां मोनो आं नोंखौ। नोंनि थाखाय अख्रांनिफ्राय हाथरखि अखाफोरखौबो लाबोना होफैनो हागोन आं। हाब, हाथरखि अखाफोरखौ बोरै लाबोनानै होफैनो हानो? दे बिदिब्ला दानो लायलाय। रब्रा, लासैनो लाबोगोन ना। आं मिथिया, दानो लायथां। आं मिथिया। हैद सना, नों मानो हाखु दाखु? लायगोन ना आं नोंनि थाखाय। हाया नोङो लायनो। खोथायावल' अखाफोर लायनाय, हाथरखि लायनाय। डायलगल'। माबा गावहा रंजाली, आं हले फंसे बाथ्रा बुंखायो दै। नों हले आंखौ बादा होनो मोननाय नङा। बुंदो, मा बाथ्रा? आं हले बुंना लाखायो दै। आं सिकर जायो, सिगारेट सोबो, जौ लोङो। नों बेफोरखौ बादा होनो मोननाय नङा दै। बेफोर बेसादफोरखौलाय मानो जानांगौ? बेफोर मोजां बेसाद नङाथ'। जानाङा बेफोरखौ। आं बुंखादोंमोन ना आंखौ बादा होनो मोना होननानै। बिदिब्ला नों आंनि खोथा मानिया? आंखौ मोजां मोना? बिदि नङाब्रा रंजाली। आजिखालि सेंग्राफ्राल' नङा, सिख्लाफ्राबो जायो लोङो सोबो। नोंबो जा, नोंबो लों, आं बादा होआ ना। बेग्राय, गासिबो सेंग्रा आरो सिख्लायानो गाज्रि नङा। जुदि सोरबाया गाज्रि लामायाव आगान सुरदोंब्ला जों बेखौ मोजां लामायाव लाबोनो नाजानांगोन। बेनो जों सुबुं माहारिनि मावनो गोनां हाबा। आं खिन्थु बैफोरबायदि सिख्ला नङा। आं गाज्रि लामायाव थांनायखौ मोजां खालामो आरो खालामथारनानैसो नागारो। नंगौ नामा? मिन्नाय मोननाङा खिन्थु। आं बुंखादों, बेफोर निसा बेसादखौ गारनोबा गार। रंजाली, आं बेफोर निसा बेसादखौ गारनो हानाय नङा। मानोना बे आंनि जिउजों नांथाबना दं।
बिदिब्ला नों आंनिख्रुइ बांसिन जौ सिगारेटखौसो मोजां मोनो नोंनि लाइफआव आं बांसिन इम्परटेन्ट ना नोंनि जौ सिगारेटआ बेबादि नङालै रंजालि आं नोंखौ अनोथ' गावनो थाखायनो अखाफोरखौबो लायना होफैनो नागिरो आङो खोथाखौनो बुजिया नों बिदिब्ला नों जौ सिगारेटखौ गारनो हामारा है बादै बेफोरखौ थ' रुमाव थांसै जोंहा बिग्राय मा खालि रुम नाय बिग्राय आं नोंनि फंसेबो खोथाखौनो दाना नों जा बुङो आं गासैखौबो मानिजोबो नाथाय नों उनाव आंखौ सोगाबनो मोननाय नङा दे आं माब्लाबा सानो जुदि नों आंखौ नागारनानै थाङोब्ला आंखौ सोर बोजबगोन आं दिनै आइ आफा आदामोनखौ खोमसियाव दोननानै नोंनो अननाय होयो जुदि नों आंनिफ्राय गोजान जायोब्ला आइ आफामोनहाबो आंखौ अनसायनाय नङा आइया माथो गाबबायसो नोंलाय बिदि नङालै जाम्बि नों आंनि सायाव फोथायनाय लाखिना आं जों सानैनि अनलायनायखौ अरायबो गोजोनै लाखिगोन आरो नोंनि सिमाङाबो मालाबाबो फेलें थांनाय नङा गाबनाङा रंजालि थ' थांसै The number you are trying to call सारौ नों मानो एसेबां गाबगासिनो मा जादों मासै आं मिहिर होनायखौ जोबोर मोजां मोनोमोन नाथाय बियो आंखौ दिनै आंखौ गारनानै थांबाय दान मोनब्रैयानो जाबाय नाथाय बिनि दिनैसिमबो जेबो खबरानो गैया सारौ आइसा नों बिदि दुखु खालामबाय थानो नाङा नों बेखौ बेसेबां गोबाव नेबावनो बेबायदि दुखु खालामबाय थानानै जेबो मुलाम्फा गैला मासै आं बिनि अनगा थांनानै थानो हानाय नङा बे जेरावखि थांनो थाया मानो आं बेखौनो नेनानै थाबाय थागोन आं मासै सारौ नों बेनि थाखाय दुखु खालामबाय थानो नांला इसोरा जा खालामो मोजांनि थाखायसो खालामो जानो हागौ गसाइया नोंनि थाखाय साबसिन हामसिन सायख'नानै दोनदों इसोरनि सायाव फोथायनाय लाखि सारौ माब्लाबा जों गोबां हास्थायब्लाबो खाफालाव गैयाबा मोनखाया जाबाय सारौ जाबाय मासै ओइ जरफोर गारिजों गोलैदों आं हस्पिटालावसो दंफैयो थाब फै लोरिबायसो खोमालै थुजायाबालाय मारै जानांगौ जाम्बि हेलौ साला गारि गाखोनोबो हायो बिजि थुजानोबो हाया मोनदों साला मा गोलैदों नामा औ गोलैदों सार टार्निंआव स्लिप जाना गोलैदों जों पुलिसफ्रा नोंसोरनि सेफ्टिनि थाखायनो हेलमेट गाननो खावलायो जुदि खर' सर' गावोनबा दानो मा जागौमोन सार आजिखालि गथ'फ्राना हेलमेटखौ खर'आव गाना आखायावसो गानो बिदिबा मा जानांगौ बहा थांनानै आथिङा लेंग्रि जानानै फैखो हे लोगोफोरजोंसो थांदोंमोन आयै बोरैबा स्लिक जाना गोलैबाय लोगोफोर नङा गथ' बेबायदि बेरायनायखौ गारदो नोङो गामिनि मानसिफ्रा बायदिसिना होनगासिनो दङ अहाय थाङो अहाय मायो आं खोनागासिनो दङ आरो नोंफाया खोनानांगौबा मोनगोनसो नों गथ' बिदायाबो बबाव थांखोथाय जेबो खबरानो गैया मा जालांजोबखो बे गथ' सानैया
हेलौ मा खालामदों नोङो? नै ओरैनो दं नोंलाय मा खालामदों आंनि सना? आंबो ओरैनो दं। ओंखाम जाबायना नोङो? जाबायलै सना जाबाय। आंनाव नोंनि थाखाय मोनसे गुड निउस दंमोन। हाब मा गुड निउस खोन्थालाय? आं बेखौ लोगो हमनानैसो खोन्थागोन। दे बिदिबा आं हहाय थांनो नों बुंहर। ना नेहालनि रुमावनो थांसै नामा? हे नोंनाबाथाय खालि रुम थाङा आं दिनै रुमाव। दे होमबालाय बै जयदागनि सिगुनबारियावनो थांसै। दे होमबालाय फै आं नेना थागोन लामायाव। औ दे। साला आंना बाइकआ गोलैनानै गाज्रि जाना दं नालाय। हरलाय जिया हैद गुंग्राफोर मालायनि हिखौ नोंनो गुंग्राफोरनो होगोन नामा? ओइ खोनादोंना? माथे माबा मोनसे गुड निउस खोन्थायोनो दिनै। बा नोंनानो गुड निउस फैगोन जोंनिया मा खालि फैगोन? फैगोनब्रा फैगोन बबानिबो दिन फैगोन नोंनिबो दिन फैगोन। मा खालि मोनगोनलै बाबा? बबायाबो मोनगोन नोंबो मोनगोन। हे बाबा जोंनि खाफालावनो गैयालै एबेनियाबा गुड निउस बेड निउस फैबाय थायो। अ मोनफैबाय। ओइ नोंसोर जिरायथ' फै इजा रायलायनि। था नैबे दंफाङाव जिरायनोसै। औ दे। नों बिजि थुजागोना थुजायाखै? थुजादोंमोनथ' न'आव थांनानैबो। आंनाबो सानाया एसे एसे दंबावो। बिग्राय नों आंखौ माब्ला जुलि लांगोन? थोद फाग्लि दाना हाबा जायो नामा? दालाय मा बैसो जादों बेरायनाय इन्जय खालामनोसै दिन दा। आं सिरियास दे खिन्थु नों मानो एसेबो सिरियास नङा? थोद सना नों माबा मोनसे गुड निउस खोन्थानो नागिरदोंमोन ना? दे खोन्थादो। खोन्थामारनोसै। नङाबा मानोथो लेंहरा? दे बिदिब्ला खोनासं। नों बिफा जासिगोन। मा? माने आइम प्रेगनेन्ट। जादो दानाबा। मा फाल्तु खोथा बुंदों? बेफोरबायदि खेलनायखौ आं मोजां मोना दै। बिग्राय आं थगायाखै नों बिफा जामारसिगोन। हैद बिफा जासिगोन बिफा जासिगोन। साला खोनासंना थारलां बे खोथाखौ। बिफा जासिगोन दाबो खोनासंना थारलां बे खोथाखौ। आंनि सिगाङाव बेबायदि नंखाय बाखाय खोथा दा बुं। खोनासंनो बायो बेफोरबायदि खोथाखौ। हारे आं सैथो खोथा खोन्थाबाय नों मानो रागा जोंदों? है नोंबो सोर लिलिमा खालामना फैदों? आंसो बदावनो फैदों। सब मिथिखायो नोंनि आखलखौ। आंनि सिगां मेला बयफ्रेन्ड दंखायोमोन नोंहा। बयफ्रेन्डथ' दंमोन बाट गोदोसो दंमोन ना। नोंजों रिलेसनशिपआव थानाय समावथ' आं रावजोंबो सोमोन्दोखौनो लाखियाखै। आरो दा नों आंखौ बेफोरबायदिसो बुंबाय। औ बुंगोन आं मानोना बे नोंनि गोरबोआव थानाया आंनि माब्लाबाबो जानो हाया। मानो नङा जानो? आं नोंखौ थगायगोन नामा? नोंसोरबायदि सिख्लाफोरखौ आं मोजां मिथिखागौ। गारि गोनां बाइक गोनां सेंग्रा नुबा बारसिंग्रा बमब्रायना लाग्रा गोजान जादोनो आंनिफ्राय आरो दिनैनिफ्राय कन्टेक्ट दा खालामसै। बिग्राय नों मानो बेफोरबायदि खालामनो सानखो? नों मानो बुजि रोंला? नों मानो सैथोखौ गनायना लानो नागिराखै? आरो बेफोरबायदि समावबो नों आंखौ गारना थाङोब्ला आं बबाव थांनो? सोर अनसायगोन आंखौ? है हगार। बिग्राय बिदि दा खालाम। बिग्राय बिदि दा खालाम। आंखौ गारनानै दा थां। आं बबेयाव थांगोन? मा खालामगोन? बिग्राय बिग्राय
बेबादि देहाखौ लानानै बबाव थांबावनो आंहा थांना थानो जेबो मोन्थाय गैला आं थैनायानो साबसिनसै आं आंनि जिउखौ फोजोबनानै लानोसै आंहा एसेबां गिदिर गोरोन्थि मावनानै बे संसाराव थांना थानो जेबो मोन्थाय गैला आंनि थाखायनो आंनि नखरनि मानसिफोराबो गोबां दुखु जारला गोग्लैसिगोन आरो बे समाजनि मानसिफोराबो आंखौ बेबादि होनना मिथिब्ला आंजों लोगोसे आंनि आइ आफाखौबो गोबां नेवसिसिगोन आं आंनि आइ आफानि दुखुखौ नायना थानो हानाय नङा मानि लेखा बिलाइ जारौनि बिसिना गारबाय नामा फिफा फिफा हा बे नोंनि लेखासो नामा नायफैलाय मा लेखा थानांगौ बावलाय आंनि मा लेखा नै मा लेखा नायफैलाय आंनि लेखाया बोरै बाव थानांगौ जाखो नायफैलाय हे बुरि मेगना जाथारला थां बुरि ससमाखौ लांना फैथा ससमाखौ मेगना जाथारला मा लाइजाम दालायखो बेलाय सोरनि लाइजाम नानिनि बादिसो नुदों आङो नानिनि आखर बादिसो बेथ' नारेंसो जाथारगोन बि बोरैबा गनानै थालांखो ना माखो जाखो बेलाय आंखौ निमाहा होदो आइ आरो आफा आं बुजिस'नो हायियाव जोबोद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय आंनि गोरोन्थिया निमाहा होजाथाव नङा आयै बेनिखायनो आं नोंसोरखौ आरो बे संसारखौ गारना थांनोसै आइ आरो आफा आं जामुगुरि गामिनि बिग्राय बसुमतारी होननाय सेंग्राजों मोजां मोनलायदोंमोन सानस्लाबनो आरो बुजिस'नो हायियाव आं आंनि देहा सोलेर गासिबो बेनो गथायफ्लांजोब्बाय नाथाय बियो आंखौ दिनै बजबना लायाखिसै आंखौ एंगारलांबाय दा आं मा खालामगोन बहा थांगोन आं बे समाजनि नोजोराव जोबोद गिदिर मुगैजाथाव खामानि मावफ्लांबाय गोरोन्थिया आंनिल' नङामोन आंहा जेसेबां गोरोन्थि जादों आंजों लोगोसेनो समान समान बिग्रायहाबो गोरोन्थि दं नाथाय बियो दिनै आंखौ बजबनो राजियानो नङाब्ला आं मा खालामनो बेनिखायनो आं आंनि जिउखौ फोजोबना लानोसै हायोब्ला आंखौ निमाहा होदो आइ आरो आफा हायोब्ला आंखौ निमाहा होदो
आइ बिफा मा जाखो बिफा गैला बिमा गैला रंजालि फिसाया गैला मा गैला रंजालि फिसाया सोरबा सेंग्रा गोसोथोनायखौ बुजिनि गावनि जिउखौनो फोजोबना लाबायनो बिमा गावनि जिउखौनो गैला बिमा बे फिसाफ्रा मानो आंखौ बुजिला मानो एसे बुजिथारला बिमा बिफानि मान सन्मान लाजोबसिगोन सोरखौ लानानै सोरजों संसार जाबावनो सोरनि मोखां हरनानै जों गोजोन बावनो फिसा हौवायाबो खारबाय फिसा हिन्जावबो गावनि जिउखौनो फोजोबना लाबाय बे रायजोआ जोंखौ मा साननांगौ मानो जोंखौ एसेबो बुजिथारला बिमा मानो बुजिथारला फिसाफ्रा मानो एसे बुजिथारला बिमा मानो एसेबो बुजिथारला जों जि थाखा फैसा नांगौ बिसोरनो थाइसे थाइनैबाबो गय फाननानै फाथै फाननानैबाबो बायदिसिना अमा दाउ फिसिनानैबाबो बिसोरनो जि नांगौ बेखौनो मोननानैबो गथ'फ्रा जोंखौ मानो एसेबो बुजिला बे सासे सेंग्रानि थाखाय जादों बिमा सिखाद बे सैमानि फिसाखौ बेखौ केसे नांगौ जोंनो फिन सागानि फिथाइखौ नांगौ जों बिनि खिथिखौ लाखिनांगौ सिखाद बिमा सिखाद बिमा सिखाद थानायाव थांनानै केस होथारगोन जों मा जादों मा बेरदों बिमा थानासिम थाबैनो थांनोसै बाइकखौथ' लाबायमोन नाथाय थावखौनो सोनो हाला माथो मा गिदिर जागोन भाई जदब भाई बाइकखौथ' नों लाबाय थावखौ सोनो हायाबा मा गिदिर जागोन माबा मोनसे मावद' साख्रि थाख्रि एप्लाइ खालामद' माबा मोनसे मावद' बेबादि टिटु थुना लानानै बेखार जाबाय माथो ना साख्रि मोनो ना बाख्रि मोनो टिटुआथ' नंगौ जोंनिया माथो खालामनो बिजनेस खालामनांसिगोन माबा मोनसे ओमफ्राय मैया मा जायाथै नों बाजिखौ एफा सोगाबदो थोद बादो बेफोरखौ गोरोन्थियानोथ' सोरनि भाई सिख्ला मानसिनि गोसोजों दा गेलेलै भाई सिख्लाफोरना बिराद गिदिर बिबान थायो बिसोरनि गोसोजों दा गेले मा जाखो मा सैमा होनला खोथे हा है मा जाखो नोंलाय मा जाखो मानो खालामलाबाय खोथे आमा हाट बुजायनो खोथाखौ बाजि रंजालि आमा थैबाय बाजि रंजालि थैबाय रंजालि थैबाय ओइ नों हसा खोथा बुंहरदों हा रंजालिया थैबाय फाग्लि बिदि मानि खालामनांगौ जाखो साला जाथि थिखौ फिसा बेखायनो बिदियाव खारदों दा मा खालामनांगौ जाखो जाबायलै र'लै भाई र' जाबायलै आं मा खालामबावनो बेथ' पुलिस गारिसो हा पुलिसफोर मा लांफैदों बिसोर जोंहानावलाय नोंसोरनि फिसाया गोबां गिदिर दाय मावना फैदों दा बिनि थाखाय जों थानायाव खमनो थांदों दा जों बेखौनो नागिरना फैदों नोंनि फिसाया बहा दङ आयै मा जादों बेफोरो बाबा नों बे सपन गामिनि रंजालि होननायजों माबा मोनसे सोमोन्दो दं नामा औ गैया आयै दायखौ मावना बारग'नो सानदों नामा नोङो है थानाय माबा आं जेबो दाय मावाखै आयै फिसा बिफा नों मानो सिरि थाखो माबा मोनसे खालामदो ना लांथों गावनि फिसा होननानै लानो लाजिबाय आं बे गथ'खौ
ओइ बाबु नों मा दाय मावामोन मोजां खोथाखौ खोन्थाना लालाय होमबासो आं बासायनो हागोन सारा बिराद डेन्जार सैथो खोथाखौ मोजाङै फोरमायना ला अब्लासो आं बासायनो हागोन बाबु जोंना सारा बिराद रागा खरा दे बाबु दे दे खोनासं सेंग्रा गुदिनिफ्राय आवगायनो ना बिजौनिफ्राय आवगायनो आरो बे सिख्लाखौ बहा दोनखुमादों माबार खोन्था आं जेबो मिथियालै सार मिथिया दिनै मिथियाबा नोंनि नामाव जोंनि थानायाव बोरै एफआइआर फैनो मोनखो मोजां सैथो खोथाखौ खोन्था बहा दोनखुमादों आं जेबो मिथिमारालै सार मिथिया आं जेबो मिथिया आंखौ गरसे सार आंनि जेबो दाय गैया मिथिया दाय गैया हा सेंग्रा हगारसै होनदों नोङो हा हगारसै होनदों नोङो गथ'आ मा जाबावनांगौ जाखो बे सिख्लाखौ बहा दोनखुमादों बेबायदि एफा उन्दै बैसोआव मा मावनानै लायोलै मिथियासो होनदों नोङो हा साला आं जेबो मिथियालै सार मिथिया मिथियासो होनदों नोङो खोन्था बरो साला आं जेबो मिथियालै सार आं जेबो मिथियालै सार मिथियासो होनदों मिथिगौ नोङो सासे सिख्लानि बेसेना जिउनि बेसेना बेसेबां हा आरो दानि सरकारा मा रल मा कानुन खालामनो होनदों बेखौ मोजां मिथिगौना नोङो हा नोंथ' दा फरायफुनाय गथ' जुदि जों नोंखौ केस रेजिस्टार खालामनाय जायोबा नोंनि लाइफआ लाइफ टाइम बरबाद जागोन बेखौ मिथिगौ नोङो बुरबक खोनासं नाथाय जों फरायसाफोरखौ बेबादि जाजानो लुबैया जोंनि हारियाव नोंसोर बादि फरायसानि जोबोर गोनांथि दिनै नोंसोरनि मोजांनि थाखाय नोंसोरनि बिमा बिफाया जि नांगौ जि बिदों बेखौनो होदों नाथाय नोंसोर बुजिदों बिमा बिफानि अननायखौ बुजिदोंना हा बिमा बिफाया बाइक नांगौ बाइक होदों गारि गुरा नांगौ गारि होदों रां नांगौ होदों नाथाय नोंसोर बुजिदों हा बाहेरायाव थांनानै गान्जा सोमनाय सिगारेट सोमनाय ड्राग्स जानाय आरो बायदिसिना बेफोरबायदि आखु दिन्थिदों नोंसोरो दिनै नोंसोरनि थाखाय बिमा बिफानि मान सन्माना बबाव थांदों बेखौ मोजां मिथिदों ना हा दिनै नोंसोरनि थाखाय नोंसोर बेबादि आखल दिन्थिनायनि थाखाय बिमा बिफाया दुखु सहायनांदों बिमा बिफाया गाबदों बिमा बिफानि मेगन मोदैखौ नुदों ना बुजिदों बुं बे सिख्लाखौ बहा दोनखुमादों आं दोनखुमायाखै आं जेबो मिथिया सार दोनखुमायाखै दोनखुमायाखै हा बुजिदोंना बे सिख्लानि बिमा बिफाया बेसेबां दुखु जादों बेसेबां गाबदों हा बुजिदों नोङो मोजां खोन्था बे सिख्लाखौ बहा दोनखुमादों आं दोनखुमायाखै सार दोनखुमायाखै मोजां खोन्था आं मिथियालै सार हेल' सार नोंखौ सोंगासिनो दङ सार ओइ बाबु खोनासं सैथो खोथाखौ खोन्थायनि थाखायनो नों बुजादों सैथो खोथाखौ खोन्थाबासो आं बासायनो हागोन नोंसोर सानैनि गेजेराव मा जादों बे बाथ्राखौ बुं दाखालिसो दावराव दावसि जादोंमोन सार ब्रेकआप जाबाय आं जेबो मिथिला सार ब्रेकआप हेल' मोनफैबाय आङो लांफैदो आंखो दे जागोन
आयै ओ आयै आयै न' गैया नामा आयै फिसालाय अहाय थाङामोन नों आफा दिनैसो न'आव फैदों आफा नोङो आयै फिसा नोङो मोजाङै दङ ना नों गैयिनिफ्रायनो जोंनि न'खरा गोदाव सोराव जालांजोब्बाय आफा आयै औ आयै जारौ गैया नामा दख'ना गोदान लाबोदोंमोन आं बेनो आयै मा जाखो आयै मानो एथ' गाबगासिनो आं बेफोरखौ उनाव खोन्थासिगोन आफा नोङो न' सिङाव थांनानै रेस्ट लाहैदो नोंनि अननायखौ बावनो हायाखै बै समाव जों सानैजों लानाय समायखिराखौ आं दाबो बावनो हायाखै आरो आं बावनो हानाय नङा मानोना नोंनि अननाया आंनि देहा सोलेराव हाबनानै दं नों जेसांखि गोजानाव थाया मानो आंनि सेराव ओंखारदों अरायबो माब्रै दं मोजाङानो बोरायालाय दं बेबो मोजाङैनो आसाम पुलिसाव जब मावो मोजाङानो आइशा सिगांनि जाथायखौ आं दिनैसिम बावनो हायाखै मिहिर नों आंखौ गोरोन्थि बुजिदों बै समाव सालायखौ एसे बरनलाय नों थाथ' आं नार्सखौ थिनहरनि 16, 17, 18 नै बेनो जारौ नों इयावनो थाथ' दे अबाव थाङो आं मुलि लाना फैनि आंबो थांगोन आदा र' आया जारौ मा जाखो माबाफोर जादोंमोन नामा नोंलाय मोनदों आदा मिहिर आं नोंखौ माब्लाबा बिदि होननानै सानाखैमोन एसेबां मुगैथाव खामानि मावबाय नोङो मिहिर नों जेरै सानदों बिदि जेबो नङा सोर बे जारौ दा नों दामना हरगोन आंखौ नाङा आदा नों मुलिखौल' लायग्रोदो नों थाथ' दे फै माबार फै आनै मोजां मोनबाय नानै मुलिखौनो मोनाखैनो आनै ए र' लायदों नानि उनाव लायदों खोमा दे जेबो नङा दे बेफोर सब आंनिनो गोरोन्थि बै समाव आं नोंनि खोथा खोनासंनांगौमोन मिहिर एसेबां मोजां मोनोमोन आं नोंखौ नाथाय नों आंनि फारसे एसेबो सानाखै एसेबां नेदोंमोन आं नोंखौ आइशा आं मा खालामबावनो
जानो हागौ नों आंनि खाफालावनो गैया निजोम साला लाजासै नोङो सासे हाबा जाखानाय हिनजावजों दंफां सायाव लानो मारोमनो साला नोंसोरनि थाखायनो जोंनि समाजा गुबुंले जालाङो भाइ र' गासिबो आं खोथाजोंबो र' सोर नों बुं निजोम आरो नाखाय मावैसो नोंसोर बादि थाखाय दिनै हाबा जाखानाय हिनजावफ्रा बबेबा जानो थांगासिनो सार र' सोदो नोङो आइशा नों हाबा जाखांनानै एसेबो लाजिनो मोनासै नों गावनि मान सन्मानखौ मानो एसेबो सानाखै छे लासिं सिं नों आंखौ खोमसि दोननानै बेबादिसो लाइन मारिबाय थायो नोङो एसेबां मुगैथाव छे निजोम नों जि सानदों बिदि जेबो नङा आं मा नुनो मोनखो नों आंखौ गोरोन्थि बुजिदों निजोम सोदो नोङो नोंनि थाखाय गासिबो लाजोबदों लाजियाखै नोङो रुथुलाय सार नों सोरखौ आखाइ हैनाय बादि मोनदों सोर बिलाय बे जोंनि थानानि गोदान आइसिसो हा गोदान आइसि Sir, I'm really sure, sir. Aisha, नोंनि थाखायनो आं दिनै सारखौ आखाइ होफ्लांबाय बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जादों नोंनि बेफोरबायदि आखलनिखायनो जादों जुदि आं सासपेन्ड जायोबा आं मा खालामनांगौ गोरोन्थिया सोरनि नोंखौ सोर आखाइ होग्रोनो होआ आं नोंनि न'आव थांनानै गासिबो खोथाखौनो खोन्थाजोबगोन साइडआव এই साइडआव लाखि बै मोनायाव मा दं एसे खालामलाय सारि खाथियाव गांसो हानोसो फैदोंमोनलै सार सिटुएसना एसे गाज्रि दे थांनो थां दे Roger now, right? Roger Stallier. Roger Stallier. Hello. ओं आच्छा बेरामपुरि गामिनिफ्राय ना आच्छा दे आच्छा जों बिनि थाखायनो एसे सुलुग लाफैखादोंमोन खोन्थाहरथ' मोजाङानो जादों दे अके औ जागोन दे सार दासो बे रामपुरि गामिनिफ्राय सासे मानसिया फन खालामहरदों मानोना बे केसा बे साइडनिनो दा बेखायनो एसे सुलुग लायोबा मोजां जागोन नामा आच्छा थ' बिदिबा गासिबो हारसिं माखौ नायखुमादों बे आदाया आंबोथ' नायनो लुगैयोना बाजैनि फट'खौ नों सिगांनि बेसादखौनो लाफेरामोन आदा नों ओंखाम जा आदा नों ओंखाम जा र' गारिखौ लाखिलाय
बै न'खरजों खबर लाना फैनि बैहाय सोंहैग्रोनोसै नामा सार थ' अ बारबोदो सार सार बारबोदो थ' मादै अ मादै न' रावबो गैया नामा हा अ जों मोनसे खामानि फैदोंमोन मामोन सार बेखायनो जों नोंसानाव दै लोंलांनो होननानै हाबफैनाय अ जादोंमोन र' होमबा आं औ दे लायनि जारौ हा आदा हा आदा आदा जारौ जारौ आदा थ' जारौ थ' न'आव थांसै थ' आइया हारसिं जाबाय जोबोद गोसोखांबाय थायो नोंखौ आइया जारौ थ' जारौ थांसै थ' आदा नै खोनाबायना गाबोनहाय नानि आइसा मोननाव आलासि जाहैनोथ' जि थांनो लुगैदां थांनो लुगैमारदों औ र' फन खालामनि आं बैनायनाव नै खोनायाखै फन फैगासिनो ए रिसिभ खालामहरलाय ए आदासो सोर बियो माथो मानो हरदों हेल' औ मोजाङानो आदा नै नोमबाजैया गाबोन नोंसिनाव थांनो लुबैदोंमोननो नोंखौ नायनो लुबैथारदोंनो ए दे फैबानो जाबाय दा सासेनो खोन्थागोन आं औ दे गाबोन थांसै दे ओं दे दै सोरमोन आदा मोनफैनो नागिरदों अ मानोबा माबा रायलायदोंमोन आलासि जानो फैनो आदसा गाबोन आब'बो ओं आबौबो अ दे रानि आबैखौ नायसिना जोंहा आबैनि उनावसोलै आयै ओइ ओइ औ थांगौ जाबायलाय जिरायथ' दे औ सार ए आदैमोन फैदों आयै इजानालाय सोर फैदों हा रंजालि आइ नों थांनानै दङ आयै
सानदोंमोन नों बे संसारखौ गारनानै थांबाय आयै आं सानदोंमोन बे संसारखौ नागारना थांनो नाथाय जेब्ला आं थैनानै थाङो नाथाय आं आंनि जिउखौ माबोरै फोजोबनो आंथ' दा हारसिं नंलिया आंनि जिउजों लोगोसे आरोबाव गुबुन मोनसे गोरलै जिउ दंबावो आं आंजों लोगोसे बेनि जिउखौबो फोजोबनो हानाय नंला गोरोन्थिया सोरनिमोन आं बेखौथ' मिथिला नाथाय जोंनि गोरोन्थिनि थाखायनो आं आंनि गोरबोआव थानाय उन्दै गोरलैनि जिउखौ फोजोबनो हानाय नंला जुदि आं बेफोरबायदि खालामोब्ला आंहा जोबोद गिदिर फाब जागोन जोनोम जानायनि सिगांनो आं बेनि जिउखौ माबोरै फोजोबस्रांनो बिहाबोथ' संसारखौ नायनो संसाराव फैनो मोन्थाय दं आंजों लोगोसे बेनिबो जिउखौ खैफोदाव खोख्लैनाय जागोन गुबुना जेखि बुं दाबुं आं थांना थागोन गथ'खौ जोनोम होगोन समायना संसारखौ बेनोबो देखायगोन O bongso la pini pikok ka di address hode pini pikok citangra nang batnoi ciro nang ne la ene de ciro nang ne nang ciro nang ne आयै फिसा हिन्जाव आयै बै दिननिफ्रायनो आं आंनि गोरबोआव थानाय गथ'खौ जोनोम होयो आरो बेजोंनो संसारखौ दालांसै होननानै थिरांथा लायो आयै नैबेनो नोंनि फिसौआ मा हा आयै आबैजों बामजायथां नाथाय नों मानो न'आव फैफिनाखै नोंनि थाखाय बे न'आव जायगा गैयामोन नामा आं सानदोंमोन नोंसोरबो आंखौ बोजबनाय नंला बेनिखायनो आं न'आव फैफिनाखिसै नाथाय नों मानो जिउखौ फोजोबना लानो थिरांथा लायामोन जों दंमोन ना जों रायज्लायगौमोन ना नोंनि थाखाय नोंखौ आयै फिसाया फिसाखा बेनिखायनो जेब्ला आं थैनो होननानै थाङो अब्ला आं आंनि गोरबोआव थानाय गथ'नि सोमोन्दै साननानै थैनो हायाखिसै बेनि थाखायनो आं बिग्राजों नेवसिजानानैब्लाबो समाजनि मानसिजों मुगैजाब्लाबो न'खरनिफ्राय गोजान जानांदोंब्लाबो थांनानै थायो आरो बेखौ फेदेरनाय फोलावनायाव गोसो होयो आंहा मा गोरोन्थि दङमोन आंथ' बेखौ मोजां मोनदोंमोन थार गोसोजों मोजां मोनदोंमोन गोसो गोथारै मोजां मोनदोंमोन नाथाय बियो आंखौ बोजबना लानो हायासैब्ला आं मा खालामनो आंहा गोरोन्थिया जास्ट बेल'मोन जे आं हाबा जानायनि सिगांनो बेफोरबायदि खामानि मावबाय जुदि आं हाबा जानायमोनब्ला समाजनि मानसिफोराबो आंनि गथ'खौ बोजबगौमोन दा आं हाबा जायालासिनो सासे बिमा होननानै आंनि गथ'खौबो जाबाय दे बिनानाव नों इसेबां दुखु खालामबाय थानांला जानो गोनांखौ रावबो हमथानो हाया बेफोर गासिबो इसोरनि माया गेलेनायसो
जोंनि खाफालाव जा लिरनाय दङ बेफोरनि गेजेरजोंसो जों संसारखौ सौसिलांनो गोनां जायो औ नोंहा गोरोन्थि जादों जुलि जायैनि सिगां नोंहा बेफोरबायदि सि आदा आं दा बुजिनो हाबाय जों हिन्जाव माहारिया गांसे सि गुफुर बादिसो खेबसे दाग नाङोब्लानो बेखौ खोमोरफिननो जोबोद गोब्राब जेबो बुजिया सोमजिया जेबो साना हौवा जों रावखौबो एसेबां फोथायनो नाङा बियो नोंखौ माब्ला मा समाव थगायना थांगोन आं दा बुजिबाय आदा आं दा बुजिबाय आंखौ निमाहा होदो आयै आदा आंखौ निमाहा होदो थाङालासे न'आव थायोमोनब्ला नोंसोर फैफिननायखौनो ना बेसे खुसि जागौमोन आंखौ निमाहा होदो आदा जाबाय जारु जाबाय गाबनांला फैदो आयै न' सिङाव भाइमोन फै सिङाव थ' आइया आलासियानो थांनाया दाबो जायाखै नामा अ जाबायबो नामा जाबाय आंनाबो दख'ना गानबानो ओंखारना फै आं गारि बरननि सफैबाय आदा बाजै औ नै खोनायाखै आदा बाजैया मोनफैबायमोन फैदो सिङाव फै हाबफैदो नै खोनायाखै आदा बाजैया मोनफैबायमोन नोंसोर जिरायथ' आदामोन आं दै लायनि दे मोनफैबाय औ मानोथो एफा गोबाव जाखो लामायाव गारि पाम्पसार जाबायना फैनाय बेखायनो एसे लेट जाबाय गारि गुरानि खोथा माला समाव मा जायो हमना मोनलायलाङा बोरो दै लाबोनाया दै फै मा सिकिउट बे मा नाम बेना अस्कार दाखालिसो लाबोदों आं गवानिफ्राय गवा थांदोंमोन नालाय बिनिफ्राय लाबोफानाय जाबाय दैया लाबोलाय दे लाबोदो ओरै फै मा सिकिउर जि मोजां नै गुमै दैया लोंदो नै लोंदो आदा बाजै बेनो आदार होबायमोन ना ओं होबायमोन नङाबा दा खेलें खेसें खालामबाय थागोन इयो दे गुमै लोंदो औ खबरफ्रा मोजां ना गुमै मोजाङैनो दं आब'ना मोजाङैनो दं फंबाय हा नोंसोरलाय माबायदि जोंनाबो मोजाङानो नै सासेसो लोमजाख्रुबबाय थादों एसे गगा मोननानै बिनिखायनो आइखौसो साननैसो लेंहरनो नागिरदोंमोन आङो दे होनबा नोंसोर जिरायथ' आं साहा लाना फैनि दे आनैयाबो हारसिं मानसि बेबा सम बरनो हागोन ना हाया थेवबो खेबसे खबर लानानै नायफैनाय जागोन दे गुमै दा गावखौनो फन हरनानै खबर लानो होनसां नै साया लोंदो बिस्कुटबो लाबोनो बावबाय आङो बिस्कुट नांलायालै बिनै नोंनाबाथाय बिदिनो बाजाराव थांबा मोनसे नङाबा मोनसे बावहोखाथारगोन जालालै खर'फ्रानो सानफ्रामबो डिउटि थांबाय थानाय जायो आरो दे लोंदो बाजै लोंदो आदा मोजाङैनो दंना आगै माथो लोमजाबाय थादोंनो हे गगा मोननानै एसे एनै लोमजानायाबो न'आवबो थाङैया गोबाव जाथारबायमोन आयासो बोरै दंथाय बाजै आया मोजाङैनो दङ आगै दाखालिसो थांना फैदों जों समाबो जाबाय नै नों थाब बाजाराव थांनानै फैग्रोदो दहाय फुङाव लाबोजोबखायो माथो आंलाय बेदरबो नाबो गासिबो माथो आंलाय नुवाखै अबाव दोना बे फ्रिजआव नायदो नोङो बैनायना डिउटि गैया नामा दिनै डिउटियालाय दंमोन दिनै नोंसोर फैगोनखाय आं सुटि लादोंमोन नै अफिसारनि फन फैबायानो
हेलौ सार नै न'आवनो जिरायना दं आलासि फैदों नालाय गुमैमोन हा जागोन दे सार जागोन बेबी अस्कार दुस्थ'थार आब' गुमै नोंसोर दा जानो थांदो आरो नों दा जाहरदो आंखौ असिसारा माबा इमारजेन्सि थाखाय लिंहरदों माबाफोर खामानि दं नङा फैनाय गुमै जोंनि असिसार मेहेर बिनानावा बेसेबा गोबावनिफ्राय गोमाना दंमोन जों मैयासो अपारेसन थांनायाव मैयासो रामफुख्रि हाजोनिफ्राय सासे खारबिन न'निफ्राय मोनबोनाय जादों बेनिखायनो माबा मोनसे खामानि दं नामा असिसारा इमारजेन्सि लिंहरदों दे होमबा नोंसोर थाथ'दो नोंबो दा ओंखामखौ संना जाहरबानो जाबाय गुमैमोननो गुमैमोना दा जाना थांबाय थादो गाज्रि मोननाय नांला बिदिनो साख्रियाल हौवाबाथाय मोजां दसे न'खराव समखौनो होनो हाया सरकारनि मानसिबाथाय अर्डार मथे सोलिनांगौ जायो मालाबा हर गेजेरावनो ओंखारलाङो हारसिंनो बिराद गियो आं बेनिखायनो आं साख्रियाल हौवा लायाखै आगै नों दा न'आवसो फैदां नोंसोर बिदिसो रायलायो बसुमतारी इजा फैलाय नै बेखौ नोट खालामना लाखिलाय आंनो लाफिन सार जिराय माने एफा गोबाव जाया सार आं खाना सिनजादोंमोन बेनिखायनो एसे गोबाव जाबाय आच्छा बसुमतारी बै नट खालामनायखौ लाबोलाय आच्छा नों बिग्रायखौ बर'ना लायलाय बिग्राय माने सार बेखौथ' गोजौआवसो दैथायहरनाय जाबायमोन आं गासिबो लायखाजोब्बाय नों बिग्रायखौल' बर'ना लानांगौ आच्छा जागोन सार दे बिदिबा थांबाय थानो नामा सार गो लाना फै बेखौ जारौ माबे आदा जारौ आया गैया नामा रानि फिसाजों दं आदा जारौ रंजालि नों थांनानै दं बेफोर बोरै जाखो बिग्राय नों मा लांनो फैदों नों बेयाव नों आंनि जिउखौ एसेबां गाज्रि सिलिंखार खालामखांनायनि उनाव मानो फैबावखो नों ओंखारलां बेनिफ्राय आं नोंनि महर मोखां जेबो नायनो गोसो जाला आं बुंदों थाबैनो बेनिफ्राय ओंखारलां गोजोनै थानो हो आंखौ रंजालि प्लिज बिदि दा बुं सिगाङाव जाजानानै थांबाय बेफोर गासैबो आंनिनो गोरोन्थि नों आंखौ सोबा थेवबो आं गोरोन्थिनिफ्राय गोजान दाखालाम रंजालि गासै गोरोन्थि थाखाय आंखौ निमाहा हो रंजालि मा निमाहा मा गोसो जानो निमाहा बिनो हाखो नों बै समाव आं नोंनि सेराव थांना इसेबां गाबै बुंदोंमोन नाथाय नों गोसोआव अन्थाइ बिखा लानानै आंखौ हालाय हाफाय खालामदों जाय जाथाया जोंनि बर' समाजाव जाथावै बे जाथायखौनो आंनि जिउआव खालामना गालांबाय मानसिया मोजां मोननो रोंदोंब्ला बिबानखौबो लानो रोंनांगौ नाथाय नों बेनिफ्राय ओंखारलां आदा बेखौ लाना थां जारौ आंनि मेगन नोजोरनिफ्राय गोजानाव थांदों जारौ गोरोन्थिया जाया नङा बयहाबो जाखायो नाथाय
गोरोन्थिनि गेजेरजों बुजिलायनायासो जों सुबुं माहारिनि धोरोम आरो बे हारसिं फैयाखै आंसो बेखौ लाना फैदों मानोना बे जेलावसो दंमोन मा जेलाव औ रंजालि नोंसिनि आइ आफाया थानायाव एफआइआर होनाय हिसाबै जों बेखौ जेलावसो हरनो गोनां जादों औ जारौ बै समाव जेब्ला नोंनि लाइजामखौ आइमोना मोननानै बिग्रायखौ एफआइआर होनाय जादोंमोन औ रंजालि बेफोर गासिबो आंनिनो गोरोन्थि आरो आंनि गोरोन्थि साजाखौ आंनो रुजुनलांबाय आंखौ निमाहा हो रंजालि आंखौ निमाहा हो रंजालि बिग्राय बियो जोंनि मोजां मोनलायनायनि नेरसोन बिग्राय बै समाव नों जेब्ला आंखौ आलाय सिलाय खालामदोंमोन अब्ला आं बबाव थांगोन मा खालामगोन जानानै आंनि जिउखौ फोजोबस्रांनो थांदोंमोन नाथाय आंनि गोरबोआव थानाय जोंसारनि नेरसोनखौ आं फोजोबा होनना गिदिंना फैफिनो रंजालि बेफोर गासिबो आंनिनो गोरोन्थि आरो आंनि गोरोन्थिनि थाखायनो गोबां खस्थ' सहायनांबाय आरो आं समाजनि गेजेराव आं सासे दायनिगिरि रंजालि नों मा साजा होयो आं बेखौनो गनायगोन नों आंखौ निमाहा हरो रंजालि जाबाय दे बिग्राय बैनाय जाबाय दे जिउनि लामा हान्थिनायाव गोबां जेंना फैखायो नाथाय बे जेंनाफोरखौ बोस्रांनानै जों जिउआव आगान सुरलांनो नाजानांगौ बैनाय दिनैनिफ्राय आंनि बिनानावखौ नोंनो गथायबाय जाबाय दे सिखारदो दे जाबाय दे दिनै गाबनायनि दिन नङा दिनै खुसिनि दिनसो ना बेखायनोथ' बयबो मोनसे फट' लानि सेल्फि नङा होमबा जागोन दे ओरै फै ज' लानि दे बयबो खनसे ज' लानि दे ओरैनो हरदो हाय ha